কেঞ্চেল খালামা जोङो আইনनि राहा लागोन। একো নাজানো, আমি মেমৰেণ্ডাম তোমালোকৰ পৰা ল'ব নোৱাৰোঁ। रिजाल्ट ओंखारैनि दावराव दावसि। एग्जामा जानानै थांबाय, नाथाय रिजाल्टआ कमप्लिट जायैनि थाखाय दावराव दावसिखौ नुनो मोनदों। जियानो जाया मानो, नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायोब्ला रोखायै बुजि मोनगोन मानि थाखाय मा जादों। दा जोंनि ओनसोलाव बा जोंनि गेजेराव गोबां लाइमोन, बेखार लाइमोनफोर दङ। बै बेखार लाइमोनफोरा थाब थाबनो साख्रि मोननाय बा मोनसे स्टाब्लिश जानायखौ जों बयबो लुबैयो। बेनिखायनो जायफोरा मोनथावना, जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन, बै लाइमोनफोरा थाब थाबनो मोननानै गाव गावनि जिउखौ जेन बिथांमोना मोजाङै आलो गोजोन दाफुंनो हायो, बेनि थाखाय आंबो मिजिं खालामो। जियानो जाया मानो, भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन मा मा जादों। थांनाय सरकारा 2024 मायथाइयाव आरो 2025 मोननै एडभार्टाइसमेन्ट होनानै साख्रि माबादोंमोन, दिहुनदोंमोन। बे साख्रि दिहुननायाव एग्जामाबो जानानै थांबाय थार्ड ग्रेडनि, नाथाय दिनैसिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै। अलरेडि ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टआ ओंखारखाबाय, नाथाय ओइस एस लेभेलनि रिजाल्टआ दासिम ओंखाराखै। ग्रेजुवेट लेभेलनिया भाइभा टेस्ट लाबावनांगौ दङ, नाथाय बेखौ दिनैसिमबो सिएसबिआ जेबो नटिफाइड खालामाखै जोंनो, जायनि जाहोनाव जों दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों। जोङो बिटिसि सरखार आरो सिएसबि बर्डखौ खावलायनो सानो, जाहाथे बे प्रसेसखौ थाबैनो खालामो। मानोना इयुथफोरखौ, सिगांनि सरखारखौ जाबायदि इयुथफ्रा रागा जोंनानै जेरैबायदि सिफायदोंमोन, इयुथआ नैबे दानि सरखारखौबो एमएलए इलेक्सनाव बिनि फिनजाथायखौ मोननो हागौ। बेखायनो जों रिकुवेस्ट खालामो हाग्रामा सार आरो सिएसबि बर्डखौ, जाहाथे थाबैनो प्रसेसखौ होयो। जोङो बे सिलेकसन प्रसेसआव नैबे दङ, एडभार्टाइसमेन्ट दङ 2024। बे 2024आव गासै 15था, 15था डिपार्टमेन्ट दंमोन। बे 15था डिपार्टमेन्टआव जोङो एक्सट्रा एक्सट्रा आइपिअ दाननो गोनां जादों बे अफलाइन 2024ना, जायनि जाहोनाव जोङो आइपिअखौ गुवाहाटि, धुब्रि, गोजान गोजान जायगायाव लायनो गोनां जादों। फाइनान्सियेल प्रब्लेम आरो जोंनि टाइमनिबो खोथा थायो बेवहाय, मानोना इयुथनि बैसोआ नेबाय थाया। आरो बेजोंनो 2025, बे 2025आव आरोबाव एप्लाइ जाबावदों। बिदिनो बेनो थार्ड ग्रेडनि बेवहाय दंमोन, बेवहाय टटेल ओइस एस लेभेल, डिग्रि लेभेल बेवहायबो। आरो 2025नियाव मा दङ? बे फर ग्रेडनिबो दङ। फर ग्रेडनि पस्टआव दं 275था। फर ग्रेडना अलरेडि भाइभा जानानै थांबाय, बिसिना प्रसेसानो भाइभाल'खा, नाथाय बे भाइभानि रिजाल्टखौ दिनैसिमबो होनो हायाखै। सिएसबि बर्ड गोदान दानायाबो 2 मान्थआनो जाबाय, नाथाय दिनैसिमबो जेबो नटिफाइड होनो हायाखै। आं सानो बे प्रसेसखौ जाहाथे थाबैनो खालामो। थार्ड ग्रेडआव टटेल पस्ट दंमोन अफलाइनआव 372 आरो अनलाइनाव दंमोन डिग्रि लेभेलनाव 190 आरो ओइस एस लेभेलाव दङ 104। बे रिजाल्टखौ मानि थाखाय दिनैसिमबो रिजाल्टखौ, फाइनाल रिजाल्ट होनो हायाखै सरखारा, बे कुइसन खालामनाय जाबाय। गोजोन्थों। केन्सेल खालामा, जोङो आयेननि राहा लागोन। आरो मोनसे खोथा बुंबावनो सानदों, जोङो जोंनि आसामनि गभर्नर आरो जोङो इण्डियानि प्रेसिडेन्ट बिथांमोननोबो जोङो लेटार लिरनो हागौ। मर देन 10,000 स्टुडेन्टफोरनि थैनि साइन लानानै जोङो लेटारखौ हरगोन। চিএছবিয়ে নটিফিকেশ্যন জাৰি কৰিছিলে 2024 4 নৱেম্বৰত আৰু এই নটিফিকেশ্যনৰ জৰিয়তে তেওঁলোকে লাখ লাখ প্ৰাৰ্থীৰ পৰা তেওঁলোকে আবেদন পত্ৰ বিচাৰিছিলে আৰু তেওঁলোকে আবেদন পত্ৰ লোৱাৰ পিছত তেওঁলোকে এক্সামটো কণ্ডাক্টো কৰিছিলে। কিন্তু কণ্ডাক্ট কৰাৰ পাছতো তেওঁলোকে এইটো সমাপ্ত কৰিব পৰা নাই আজিলৈকে। আৰু আপোনালোকে জানে যে চিএছবিয়ে আজিলৈকে কোনো তেওঁলোকৰ যোনটো স্থিতি তেওঁলোকে স্পষ্ট কৰা নাই। আৰু সেইবাবে আজি আমি আপোনালোকক ইয়াত মাতি আমাৰ যোনটো ক্ষোভ প্ৰকাশ কৰিবৰ কাৰণে বাধ্য হৈছোঁ। আৰু আপোনালোকে গোটেইখিনি কথা চাগে আগৰ পৰাই চাই আহিছে, ন'টিচ কৰি আহিছে যে তেওঁলোকে নিযুক্তি প্ৰক্ৰিয়াৰ বাবে ন'টিচ দিছিলে 4 November 2024। আকৌ তেওঁলোকে অনলাইন যোগে 4 এপ্ৰিল, 5 মাহৰ পাছত তেওঁলোকে 4 এপ্ৰিলত আকৌ অনলাইন যোগে সেই একেই পষ্টৰ কাৰণে তেওঁলোকে কি কৰিছিলে? ন'টিফিকেশ্যন দিছিলে। সেই একেই পষ্টৰ কাৰণে তেওঁলোকে আজিলৈকে এই প্ৰক্ৰিয়া সমাপ্ত কৰিব পৰা নাই। আৰু তেওঁলোকে নিজৰ স্পষ্ট, তেওঁলোকে আজিলৈকে নিজৰ যোনটো তেওঁলোকৰ স্পষ্টকৈ তেওঁলোকে ক'ব পৰা নাই আজিলৈকে। তো সেইবাবে আজি আমি চিএছবি অফিচলৈ আহিছোঁ। তেওঁলোকক অলৰেডি মেমৰেণ্ডাম সেইদিনা আহি তেওঁলোকক চিএছবি চেয়াৰমেনক মেমৰেণ্ডাম দিছিলোঁ। দিয়াৰ পিছত চিএছবি চেয়াৰমেনৰ এনচাৰ কি আছিলে যে আমি মেমৰেণ্ডাম ল'ব নোৱাৰোঁ, আমি একো নাজানো, আমি মেমৰেণ্ডাম তোমালোকৰ পৰা ল'ব নোৱাৰোঁ। এইটো আকৌ কি কথা হ'ল? আপোনালোকে নিজে জানে যে কিমান গৰীব ঘৰৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক কিমান পইচা টকা খৰচ কৰি তে এই ফৰ্ম ফিল আপটো কৰিছিলে, চাকৰি পাম বুলি আশাত এই ফৰ্ম ফিল আপ কৰিছিলে। আৰু আজি প্ৰায় 9 মাহ হৈ গ'ল, কিন্তু তেওঁলোকে আজিলৈকে কি কৰিব পৰা নাই? এই ৰিজাল্ট তেওঁলোকে সমাপ্ত কৰিব পৰা নাই। তে তোমালোকৰ যোগেদি আজি মই এটা কথা ক'ব খোজোঁ যে এটা অনুৰোধ কৰিব খোজোঁ বিটিচি চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক, যাতে কথাষাৰ চালি জাৰি চায়। আৰু অতি দুৰ্ভাগ্যবশত কথা, অতি আনফৰ্চুনেটলি আজিলৈকে এপচু আৰু বনচুই, আপোনালোকে সকলোৱে দেখিব পাইছে, এপচু আৰু বনচুই কিন্তু এইটো ক্ষেত্ৰত আজিলৈকে মাত মাতা নাই। তেওঁলোকে ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন হয়, আপোনালোকে সকলোৱে জানে, একো একোটা বৃহত্তৰ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন। কিন্তু তেওঁলোকে আজিলৈকে এই ক্ষেত্ৰত কিয় মাত মাতিব পৰা নাই? ষ্টুডেণ্টসকলে যিটো প্ৰব্লেম ফেচ কৰি আছে, তেওঁলোকে সেইটো দেখাই দিব লাগিছিল। চিএছবি বা গভৰ্ণমেণ্টক তেওঁলোকে প্ৰশ্ন কৰিব লাগিছিল যে আপোনালোকে কিয় এক্সাম কণ্ডাক্ট কৰিব পৰা নাই, কণ্টিনিউ কৰিব পৰা নাই, ইয়াৰ প্ৰব্লেমটো ক'ত? কিন্তু এপচু আৰু বনচু আজিলৈকে তেওঁলোকে এক আষাৰো মাত ষ্টুডেণ্টৰ কাৰণে তেওঁলোকে দিব পৰা নাই। যাৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ এপচু প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী, বনচু প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীক, যাতে তেওঁলোকে এই কথাবিলাক চালি জাৰি চায়। ধন্যবাদ।